रायजोफोर जोंना मोनायाव नोमबाजियान दोसा बानायदों दोसा आलू मसाला सांबर चटनी सांबर ज़्यादा हो गया लगता है सुबह कुछ नहीं बनता शाम को इतना कुछ बनता है करेक्ट भिडिअ खौ पाब्लिश खालामनाया बिराद लेट जाबायलै दिनै रायजोफोर गाज्रि दामोनसै नै आङो ओंखाम जागासिनो दा एसे दे गाबोन लोगो मोनफिनसिगोन फुङाव Say good morning, Papa. Good morning. नै कोरोना भाइरसनि नामावबो माथो फैसा लुथिगासिनो हस्पिटाल्सफ्रा मोननै मोनथाम स्टिं अपारेशन्स जादों बाव एक्सपोज खालामनो मोनदों कि हस्पिटालफ्रा जानला मोनला बेमारिखौ सिम्पटम्सखौ कोरोना भाइरस होननानै फैसा लुथिगासिनो चेन्नाईआव बिराद गाज्रिनि बाथ्रा बे विथ दैट सेड गुड मर्निं एवरीवन वेलकम बैक टू द चैनल आशा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै जाहैबाय सैटरडे शनिबार बन्द ओमफ्राय फुंनि साहा लोंखांबाय नै बिमा फिसा मालाय बेरेफुंजानि मा सिनेमा नायनो नागिरलायख Say hi. हेलो Say hi Meher. लेजी टुडे दिनै बन्द नालाय ओंखायनो एनार्जिया एकदम हाई थार आरो नोंथांमोनहा जों नुजाथिनो मोनबाथाय आरो मा खोथाबाव नङा होनलाय दिनैनि ब्लगखौ सुरु खालामदिनि दे बे 5 दिन खामानि खालामनानै बे फर्स्ट डे अफ द वीकेंड जे जाहैबाय शनिबार होनबाथाय एसे लेजि जानो नागिरो खिन्थु जानो नाङा एखे एनार्जी लेभेलैनो खामानि खालामबाय थानांगौ इनो पापा कैसे चिकता है दिनै बोथोराबो मोजांथारलै एकदम थान्दा गरम गैथारा सान्दुं गैया अखा दोमैदों होमबाबो मोजां प्लेजेंट वेदर टुडे मोजां जासिगोन दिनै जोंना बन्दआ ए ये देखो आपका दोचा वाव What is this? This is eyes, this is nose, this is mouth. I like this. कई खटा का बनाई दे बना बताओ कैसे थोड़ा सा ये दूध गरम किया हल्का सा वार्म रखना है ज़्यादा गरम भी नहीं ज़्यादा ठंडा भी नहीं और फिर 1 चम्मच भर के इसमें डाल दो दही बना हुआ दही से ही इसको जामन बोलते हैं जो डालते हैं उसको थोड़ा सा दही डाल के मिक्स कर दो फिर इसको बंद करके रख दो एक जगह पे हिलाना नहीं है गर्मी होनी चाहिए थोड़ी गर्मी पैदा होनी चाहिए तो 6-7 आवर्स में बन जाता है आपका गायकर दाखा नारियल पानी थैंक यू You're welcome. ये नारियल पानी वाला बड़ा स्मार्ट दिख रहा है ये पड़ा नारियल पानी मोनलोंलायबाय जा लोंनांगौ नारियल पानी सिखोनदों नानिया जोंना देरबायलै आसला थ' एसे दै लायनानै फैनि खाथियावनो गैलामोनलै सफैबायलै लिफ्टाबो जोंना थिग जाफिनबाय आरामसे लांनो हासिगोन दा र' कावेरी वाटारबो थिग मोनालै ओंखायनो बिसलेरि वाटार लाबोयो जोङो न'नि थाखाय उन्दैबो दं नालाय मालाबाफोर माफोर मिक्स जाबायबायोबा टेपनि वाटाराव
फिल्टर थाबाबो एसे गाज्रि ओंखायनो कैन वाटर थ' हाबदिनि बेनो जाहैबाय 3rd floor Budro namu baik gilitar. Yay! What is this? What? Board. Very nice. Diनै खानाय सिनजा इदिनि बिराद गोबाव जाबायमोनलै खानाय सिनजानो मोनिया न' खाथियावनो मोनसे फिसा दखान दं खानाय सिनग्रा अ सिनजायनोसै थ' आज क्या बन रहा है मेनू में? बाजार में कोई सब्जी नहीं मिल रही है तो बस कुछ भी रैंडम बना रहे हैं रोटी है सब्जी है दाल चावल है सब्जी के नाम पे ये मेथी दाना होता है ना मेथी दाना उसका सब्जी बन रहा है मेथी टमाटर आज थोड़ा मारवाड़ी खाना है मारवाड़ी नहीं नंबाजिया मालाय गावनि ओंख्रि संगासिनो मारवाड़ी खाना एकदम सोचते होंगे कैसा खाना है मोजां जानो हायो आंबो खिन्थु एखनबा साइडआव माबाफोर लुगैयो नङालाय दिनै शनिबार बन्द नालाय ओंखायनो एसे होख्लायसै आहा नै फंबाय आरो बिनानावमोन बे खोथाखौ खोनासंसाय दानि फरायनाय सिस्टेमा एसे चेन्ज जाबाय रेगुलार स्टाडिज नोंथांमोनहा मा खालामो डिग्री परसिउ खालामो बे मोजां खोथा दामानि ओरैबायदि शब्दफोर ओमफ्राय केरियार अपरचुनिटिसफोर ओंखारगासिनो नोंथांमोनहा बेफोरखौ खोनादोंना खोनायाखै डेटा साइन्टिस्ट मालाबा खोनादोंमोन नामा नोंथांमोनहा आर्टिफिशियल इन्टेलिजेन्सखौ जों मफाय बाहायो बेफोरखौ खोनादों नामा नुदों नामा आं बेस्ट एग्जाम्पल होनो हायो आर्टिफिशियल इन्टेलिजेन्सनि नोंथांमोनहानो दा इउटुबाव नोंथांमोनहा मोनसे भिडिअ जुदि नायोबा नों नेक्स्ट डे जेला इउटुबखौ खुलिफैगोन बेफोरबायदि भिडिअआ नों जे जाबायदि भिडिअ नायदों मा टपिकआव नायदों बेफोरबायदिया साजेसनाव नोंनाव इउटुबाव ओंखारफैगोन बेफोरखौ बुङो आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स नों एमाजनाव थाङोबा फ्लिपकार्टआव थाङोबा दिनै शपिं खालामोबा नों माबायदि जिनिस बायदों बेफोर साजेसन्सआ नोंनाव फैगोन जेला नों नेक्स्ट टाइम एमाजन नङाबा फ्लिपकार्टआव नोङो माबाफोर बायनो थाङो बेफोर जाहैबाय आर्टिफिशियल इन्टेलिजेन्स जाय मेथ्स फरायदों पिजिआव स्टैटिस्टिक्स लादों बेफोरबायदि स्टुडेन्ट्सफ्रा जाय पास आउट जागासिनो ओमफ्राय फरायनानै ओंखारबोगासिनो इउनिभार्सिटिसनिफ्राय बेफोरबायदि स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय दा साख्रिया एकदम एभेलेबल बेफोरबायदि कर्सेस फरायनायनि लोगोसे नोंथांमोनहा टुल्स एन्ड टेक्न'लजिसखौबो बाहायनो सोलोंनांगौ दिनै पाइथन सास एआइ एमएल बेफोरबायदि शब्दखौ नोंथांमोनहाखौ आं एसे थट प्रसेसखौ नोंथांमोननिखौ साननायखौ एसे बारायजानो लुगैदों बेफोरबायदि शब्दखौ आरो बेफोरबायदि टपिक्सनि बिसयै नोंथांमोनहा गुगोलाव मोनगोन दिनैनि समाव बयनिबो आखायाव मबाइल दं गुगल खालामनो हायो इन्टारनेट दं दिनै वर्ल्डआ मफाय थांगासिनो बोरै चेन्ज जागासिनो बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो एसे साननांगौ जायो दा ओंखायनो दानि फरायसा गथ'फोरखौ आं खावलायहरो कि नोंथांमोनहा एसे बेफोरबादिखौ थाल ला खबर ला दानि समाव गासिबो फ्रि मोनजोबो फ्रि इ लार्निं कर्सेस नों जुदि टुल्स एन्ड टेक्न'लजिसआव फरायनो लुगैदोंबा बेफोर गासिबो एभेलेबल जोब इन्टारनेटआव दिनै नोंथांमोनहा फन दङ बे फनानो जाहैबाय नोंथांमोननि सबसे बेस्ट फ्रेन्ड जुदि नोंथांमोनहा फरायनायाव मोजाङै बाहायनो रोङोबा आं खालि बे साननायखौल' नोंथांमोननि खर'आव सोनो लुगैदोंमोन बे नोंथांमोननि उपरावसै नै बिमा फिसा मालाय दुगैखांबाय नानी से हाय नम्बाजिया रोटी बनाइगासिनो मालाय दुगैखांबायलै आसे दुगैखाङाखै तुम देखो अपने आप को हम मैं और इनु कितना रेडी होके बैठे हैं एकदम जाबारासो जाखाबाय खिन्थु दिनै खानाय सिननानै फैगोन नों देया रोटी फुलाने वाला चैलेंज ले सकती हूँ हर रोटी फूलेगा गारंटी अपना आपको क्यों जाना है आपको हेयर कट करने जाना है इसलिए हेयर छोटा हो जाएगा पापा इनो जैसे ना पापा का हेयर छोटा हो जाएगा इनो जैसे इसलिए यस जाबायलै नै लोगोफोर दिनैबो खिन्थु नोंथाङा दिनै
स्पेशल का उदैफ्रा दुलिफोर बादि मालदांफोर बादि ओरै बुखासिगोन दिनै गोग्गोम होख्लायसिगोन आं जादोंलै दे गाज्रि दा मोनसै आंना दिनै मारवाड़ी ओंख्रि बिसिनि ओंख्रिखौ दिनै दाङाबो आं आंनि दंखायो दिनै मानोबा ड्रेस खालामलायदों मानोथाय आं मिथिया कुछ भी बोलता है डोंट लिसन थौ खानाय सिनजाहैगोन दिनै माबायदि नुखो खानाय सिनजानो मोनबायलै दिनै बिराद गोबावजों आयौ मास मोनथामसो जाबायमोन दां सिनजानो मोनैया मोजां मोनथारबाय आरो हालका मोनलायलायबाय खानाय सिनजानो खोन्थाहरलै माबायदि नुदों नोंदैया नै नोमबाजिया जोंना साहा बानायगासिनो साहा लाल साहा बानायदों आंनि नामाव बिराद कमेन्ट्स फैदों जे नोंथांमोनहा सोंदों कि आं मानो चौधुरी लागायो टाइटेलाव दा बेखौ आं नोंथांमोनानो खोन्थाहरगोन बेफोरखौ सल'बाथाफोर बायदि खोन्थाहरगोन आं नोंथांमोनाखौ आं सानदोंखि एसे फिक्शनारि ओमफ्राय स्ट'रि होनानै मोजाङै बेखौ भिडिअ खालामगोन आं होमबासो जोलैफ्रा बोरै बोरै मबेनिफ्राय फैदों मिथिलांगोन नङा होनलाय जेला लाइफआ नर्माल जाफिनो बे कभिड सिचुएशना एसे मोजां जायो होमबा नोंथांमोनानो जों मोजां मोजां ट्राभेल ब्लगबो लाबोगोन दिनैथ' सानडे जाहैबाय आं एसे फेमिलिजों टाइम स्पेन्ड खालामसै चलो चलो चाय रेडी है मोजां था लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे चेनेलखौ शेयार खालामनो दाबाव लोगोफोरजों until the next one take care bye bye